बबे डिस्ट्रिक्ट आङो बाक्सा जिल्लानिफ्राय फैदों आंनि मुङा हितेश बर'। दा बे माराथनाव बाहागो लानानै दा माने सेकेन्ड पजिसन मोनदों नङा होमबा? नंगौ नंगौ बेखौ मोननानै गोसोआ माबायदि मोनदों? गोसोआव मोजां मोनदों, जोबोद मोजां मोनदों। बेनिफ्राय नोङो बेसेबां फिनिश लाइनसिम बेसेबां सम लाखो? फिनिश लाइनसिम आंनिया 2 घन्टा 33 मिनिट लादों। औ फार्स्ट पजिसनाबो खिन्थु एसेल'सो औ बेखौ माने क्रस खालामनो माबायासै नामा नों? एकदम सेम टु सेमानो, माने गोसोआ फिनिशिं आंना एसे डाउन जानानै ओमफ्राय डाउन जाना होनायखाय एसे एगारना होनायसै आं एकदम बराबर नांदोंमोन एकदम फिनिशिंआव दानबाय आरो। ओमफ्राय बेनि सिगाङाव बहा बाहागो लाखो? आं बेनि सिगाङावथ' बुहुत गेलेबाय गेम, आं दा मोजाङै गोसोआव गैजोबला माने बहा गेलेखो। दाथ' आङो नेसनेलबो गेलेदों। स्पेसियेलि नोंनि ओन माने माबा चयसा मा? एथलेटिक लिरनाय माबाफोराव गोसो दं? आंनिया एकदम मेइना जाबाय एथलेटिक्स। ओमफ्राय माराथनखौ जाबाय ओरैनो गेजेर गेजेर फैसानि थाखाय गेलेनाय जायो। ओमफ्राय मेइना जाबाय आंनिया इभेन्टआ एथलेटिक्स। बेनिफ्राय गुरु हिसाबै सोरखौ मानियो? आंना गुरु गैया रावबो, आं निजिनो खालामो, आं निजिनो प्रेक्टिस खालामो आङो। इयुनावबो बेबायदि बाहागो लाबावगोन? औ लागोन माबा रेकर्ड उनाव लागोन। खालामनो गोसो बेबायदि दङ नामा? आंथ' अलिम्पिक गेलेनो गोसो। औ बेखौनो बे थांखिजोंनो माने प्रेक्टिस खालामगासिनो आं दा।